रिमन खालामजोब्बाय नै स्निसेन खोब्रायलाखौ आदै थैसो गबाय बिफा संनाय कला साफ्रिखौ जानो सिखारदों आयु उन्दुबायसो हनै कला साफ्रि ना मा होनो बेखौ एवगोन नै इन्द्राया आंखौ फुङावनो बिसिनायावनो माइरं सोमनानै दोनै थां जाबाय ओमफ्राय सोमनानै दोनग्रोनानैसो न' आरि सिबबाय आङो दा न'बो सिबखांबाय ब्रास खालामसै ब्रास खालामनानै दुगैनोसै दा लोगो मोनसिगोन दिनै खेवगोन आङो बेखौ लोगोफोर दायो दुगैखांबा खेवगोन आरोना आङो जि ख्राब ख्राब साबाय थादों मारै जाखोथाय नायबावाखै दाबो नायाखै दायो दुगैखांबा खेवगोन र' ब्रास हाथाय फुग्रोयो आं जि सुनोसो नागिरदोंमोन आं अखायानो दोमैहां जानानै होलायबाय ओमफ्राय सुला आं दुगैनोसै दा दुगैखांबा लोगो मोनसिगोन लोगोफोर र' दायो दुगैखांबाय आरामसे देलायखांबायबो लोगोफोर गेन्द्रा दाबो उन्दुया कला साफ्रि ना मा होनो आं दैनि सिथावसो होनो ओमफ्राय गेन्द्रानाव कला साफ्रि ना साफ्रा होनोहाय आं मिथिया दै लोंदो दा बिबै फिसौ बानानै बेरायगासिनो सानैजों दाउखौ नायनोलाय मामि ट्रेक्टरा देरथारलायबायलै जोंना गांथिंनांसिग र' दानि बिरफ्राबसो दोनै बिरलायो हाग्रा जेबो गैलाना जालाबायनो एम्फौ एनला ओरै होआलै आयं थाम्फै आइयो मेथाइ जालायबाय हनै बिबाय थाग्रा जासिगोन बे मेथाइनो मेथाइ जादों मा मेथाइ जादों मामे मेथाइ जादों आंहासो है दाउब' बिनायखौ नुहुरलायथारदों मालाय आरो नायबावलायदों बि खर' बैलाय बे आब' नङा बहा थांनांगौ हा दखानाव साफ्रि नै उननानै लाखांबाय आयौ खामफ्लं उनखांबाय गेन्द्राया दै होगोन गेन्द्रा दै होनानै एवनोसै ना दे जाबायग्रा बिमाफ्रा नोसै दै होबाय दै होनानै गलायबाय नै गलायनानै लाग्रोबाय जाबाय नै सिनि एसे होनोसै सिनि थावबो होबावबायसो नै मारै मडेल जाखो बेलाय रोंलाहां खोब्रायलायखौ औ माबा खोब्रायलायबायहाय जोंहा जानो नेदों दाबो मोना नै बेहा मोजां जाबाय एबाराव बै मोनसे सारायाव खामथाबदोंमोन बेयावसो आराम जाबाय नै एवबाय थादोलै गेन्द्रा आं मामिखौ फुथुहैनोसै उन्दुनोसै जोंहा मामिया उन्दुलांबाय माया ओमफ्राय नै आङो लोगोफोर नैबे आथिंखौ खेवनो नायनोसै आरोना आङो माबानिफ्रायनो खेवनानै नायाखै मा होनो जेला दिन हादोंना ओमफ्राय हेला दिननिफ्रायनो आं खेवनानै नायाखै आरो आंथ' हानायखौबो नायखायाखै आरो आं मार गिखायो आरोना लोगोफोर नायनोनो हायाखै आङो ओमफ्राय भिडिअबो लानो हायाखै आङो हानायखौ आंनो नायनो हाया आरो मारै भिडिअ लानो होननानै आंनो होख्रावनानैसो होयो आरोना लोगोफोर बिजि थुनायाबो जा साखादों ओमफ्राय मारै खालामखो आं थद मोनासै आरो थद मोनै बिजि थुबाय नालाय
ओमफ्राय आं दाबो नायाखै आरोना खेवनानै ओमफ्राय दहाय आइया खेवनानै आंबो आं खेवनानै होनो खेमसिजों होनना बुंदोंमोन आइयो आं खेवजाया नोंनि आखाइया नांबालाय होननानै बुंबाय आङो माने खेवनायाव ओरै नांलाबायबा सानबानो फाबिनानै हारसिं गिखाबाय आरो आं दा ओमफ्राय आं दा हारसिं खेवना लानोसै आरो बबेथिंबा खादोंबा मिथिला आरो आं खेमसिजों हानांगोन खोमा इखौ बिनि उन्दुनाया जाबायबो नै मा होननांगौ दे बेखौ थगायसुलिसो जाबाय नोङो दसेल' उन्दुफ्लायो हो थगायसुलि जाबाय नोङो नोंगौ उन्दुफ्लाग्रासो जाबाय नोङो आंखौ थगायबाय थायोना नोङो थगायदो आंखौ दसेल' उन्दुनानै दुस्थ' जाथारबायहाय सिख्ला गोराया नुवाखै आथिङा आयु सागोना साया जाखो बेनालाय आथिङालाय आथिङा सागोना सायामा नोंना आंनो आथिंखौनो खेवखांनो हालायलायाखै आरोना नै मा होननांगौ दे बावथाराखैमोन उन्दुनायानो आं फुथुखांबाय ओमफ्राय गाव आराम उन्दुलांनायखाय आङो आराम सिखारबाय आरो ओमफ्राय सिखारनानै लासै रायलायथारदों आङो ओमफ्राय बाव सिखाराखैमोन आरो ओमफ्राय नै सिखारनानै जि मोसाबायबो डाइरेक्ट आं आथिंखौनो बेखेवखांगुलायाखै नै दाननो बेयासो सिखारनाय बावसो जानांबाय नै हास'नो मोनलायाखै आं दाबो बेखौ हानानै लाग्रोनि र' उन्दुनायानो नुबायना माबायदि उन्दुयो बिनिया 10 मिनिटल' जादों खोमा उन्दुनायानो 10 मिनिटल' उन्दुयो बियो दाना सानाव उन्दुबाय होननानै मालाबाबो बेखौ फोथायजानाय नङा आरो बायहेरायाव थांजानाय नङा उन्दुलांबाय होननानै उन्दुसिगोन बियो होननानै नायलाय ओमफ्राय मालाबानो सिखारना थाखायो आरो होबावसैसो बियो लागावबाय नै हानानै लायबाय आं खेवनोसै दाना र' मा रखम जानानै दं जि सादों ख्राब ओमफ्राय बिदि खाथेनानै लाबाय थाबाबो हामनाय नङाना दा गरमाव आयौ आं गिनायसो हाला आं थोरसो मोनजोब्बाय आयौ जाबाय दहाया बेखौ मा खेवनो नागिरबावदोंमोन आंनो हारसिंनो गिखादों नै मा जानानै दं मोनलायलायबाय आङो नै आयौ गिलु बालु र'मा आयदै खामफ्लाङाव जाबाय साना बाराम ओइ बिसिनायाव खेवनो हाखनोसै आङो नै दे खेवनो र' आयदै अजाबोराय साना बोराय अजाबोराय खाना बोराय आयदै सिथाबनानैसो दङ आयदै अजाबोराय खाना बोराय मारै जाखो हाबाब गैलाय आयौ आं गिबायसोलै आयौ खामफ्लाङाव माथो गोराथार आयदै अजाबोराय हागोन हाला जाखो आयौ आं गिबायसै गोराथार नै आयौ साबा आयौ मिथिलासो मारै बोखागोन आं दाना गोराथार आयदै सागोन ना गोराथार आयदै हागोन हाया आं गिबायसो बोखानोनो हाला नै गोराथार सिथाबनानै थाबाय हनै थाल्ला बोखानोसै नामा आयदै आं गिबायसोलै मा खालामबावनांगौ आङो ओइनै साला नैबे दांबाबो बोखानोनो गिबाय आङो आदै थैसे गबाय थैसे गबावबाय दानसो लाफिनबाय आङो लोगोफोरनि जि सादों ओमफ्राय थैबो गबावनो नागिरदोंना ओंखायनो खेवला आङो बोरैबा मोनदों सिगांना आखाइनिया बांद्राय बिदि सायाखैमोन एबारना आथिङाव माने एफा साखोथाय आखाइना नै स्लिम जाबायानो नैबे आखाइयानोमोन अबाव आथिंनामोन
ओमफ्राय इदि सायाखैमोन आरोना इयो हानानै फैनानैबो जि साफैखादों न'आव फैनानै ओमफ्राय सिगांना बियो सायाखैनोमोन आंलाय माथो सायानोसो सानलायलायदोंमोन ओमफ्राय बे साखादों आरोना ओमफ्राय दाबो रोदा ओरैबा ख्रब ख्रब मोन्दों सादों आरोना साबाय थादों ओमफ्राय आं दिनै नायथारसै होननानै नायदोंमोन आरोना इदि खाबाय थाबाबो हामनाय नङाना बियो दा गरम बोथोराव ओंखायनो खेवदोंमोन आङो दा ओमफ्राय खेवनोनो हाला हनै बोखानोनो हाला ओरै सिथाबना थादों ओमफ्राय बेखौ बोखाहां जाबाय ओमफ्राय थै गबाय आरो ओमफ्राय दा बोखानांगौना बोखानाङा सानबाय आं गिलु बालु ओमफ्राय खाथेफिनबायसो आं गिनानै सादों आरोना दा ख्राब ख्राबनो सानायनि मुलि जानो थिनखादोंमोन डक्टरा ओमफ्राय गेन्द्राया जाहोआखै आरो मामि गाइखेर जानाय नालाय बेखायनो जाहोआखै गेन्द्राया सानायालाय एसे ख्राब ख्राब मोनो आरोना रोदा बोरैबा स्रम स्रम मोनो ओरै गाबा आरोना जर होनानै गायोबा सायो ओमफ्राय आं गादावसो थाबायखादों आरोना माबा जायो सोरबा आबाय खर'ना माबा आबाय खर' जादों नामा होननानै बुंदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नारें जुसजों खायफ्रुनाबो होदों ओमफ्राय थारमाने इयो हाब्बाय नालाय आसुगुरा माने हाबसनदों आरोना इदि आसुगुरा ओमफ्राय हाबसननानै इदिया मोनदों आरो ओमफ्राय बियो मोननाय रखम बेखौ सोरबा आं भिडिअबो होदों नालाय ओमफ्राय नारें जुसजों खायफ्रुबा गोमोदै गगौमोन मागौमोन होनदों आरो ओमफ्राय खिन्थु गोमोदैबो गवाखै आरोना बियो मोदोमसो थारमाने बियो हाब्बाय नालाय ओमफ्राय बुदों आरो ओमफ्राय मोनगौमोनबो बियो लासैनो मोनलांगौमोन खोमा बोरैबा थिफु जाखादोंमोन मोनगोन रखमनो ओमफ्राय डाक्टारनाव लांनायाव डक्टरा हानायाव माने गोमोदै गवाखै जाहैदों आं गेन्द्राया नायबाय थादों आंथ' नायनो हाखायाखै नालाय ओमफ्राय गेन्द्रानाव सोंदों आरो गोमोदै गदों नामा होननानै ओमफ्राय गवाखै जाहैदों उनावसो माने गाज्रि जालांगौमोन आरोना बेयो ओमफ्राय हाबाय नालाय ओमफ्राय गवाखै आरोना जेबो गिलु बालुनो आं दिनै खेवथ'ला जायखिया गेन्द्रानि गला साफ्रि ना मा साफ्रि होनो खावसे जाखांनानैसो खोन्थाबावबाय आंहा जि गोबाव एवबाय बियो बेखौनो मामिया 5 मिनिट 10 मिनिटसो उन्दुनानै सिखारनानै गेलेगुलायबाय नै गाहाबो जानो नाहरनाया नोंबो जानो मा जानो हानाय नङा खोमालै नों बेखौ जानोसै गोथावानो जादों माखौ होगोन आं दा जाखोनोसै आं जाबाय थालालायनो जानायखौ खेबबाय थाला नै कला साफ्रि जानो सिखारबाय बेहाबो कला साफ्रि जानोसैनो बिफा सावनाय कला साफ्रिखौ जानो सिखारदों आयु उन्दुबायसो हनै जोंना बाराखौबा नोंबो जागोन मा आयु ओइ मबाइलखौ मानि मबाइल लाया र' मबाइल जानहरदों इयो माइ लामनो नागिरदों आरोना लोगोफोर सान्दुं दुंनायखाय दोनना हो ज्राव बाबाबो दंमोन आरोना माइ माबानायाव ओमफ्राय बाबाया आंनो बस्थायाव सोनानै हरदों आरोना आं बस्थाजों रोगादों नालाय ओमफ्राय आंनो बाबाया बस्थायाव सोग्रामोन आरोना सान्दुङाथ' दा देन्जार दुंबाय खिन्थु दायोसो बे जोमैया लाथा खानानै अखा हायोब्ला थिखोनांगौआ खिथुआव खि लानांगोन आरो जोमैयानो नै गुफुर दंखाजोबो दाक्कानो दे ओइजों बोनांगोन र' थुफोर होनबा इथा माइ लामदोंलै माइ दिनैसो सान्दुं दुंदों बेबो थिग गैबावा हनै जोमैयानो 2थासिमसो दुमना होबानो जागोन बे ना ओइथिं मोनसे होबावनो र' इथाखौ इथा लायनानै मोनसे होबावनो रुगुङाव
गुदुं जाथारबायना प्लास्टिकआ थाब दुंगोन दे होमबा माया बेरगौमोन आंनि आथिं आंना बेरजानाय नङा दायो माइ लामखांनानै एसे माइ दोननाय मानाय जायगा सिबस्रांखांबाय बिनिफ्राय एसे जि सुबाय जि सुनानै मामिखौबो थुखैबाय ओमफ्राय दा आंबो दुगैखांबाय ओमफ्राय दा गेन्द्रायाबो दुगैखांबाय नै ओमफ्राय आंना आथिङा दै सिनानै एसे आलौदों आरोना ओमफ्राय दा आंबो दुगैखांबाय मामियाबो दुगैखांबाय आरोना दा दुगैखांनानै डाइरेक्ट भिडिअ लाफिनलायबाय नै मामियाबो बिथिंजाय आरामसे दुगैखांबाय आरोना ओमफ्राय दिनैना ओंख्रिया आइसो संदों आरोना आइया नै दालि जहल संदों ओमफ्राय मैद्रुफुल आलु लाब्रा संदों आरोना आइया ओमफ्राय नै गेन्द्राया बिथिं बुट खाजि बानायलायबाय आरो पटल भाजा जानोसै 7 जननि 7था आधा केजिखा आधा केजि आधा केजियाव बेसेबां दंलाय आधा केजि एवगासेल' बे बेसेबां आधा केजियाव 40 थाखानि मैगङा नै एवगासे थैखाबायहाय ओमफ्राय सबायबिमाया बेसेबां आइ सबायबिमाया बेसेबां ओमफ्राय बेबो 40 बेयावनो 80 थांबाय गैलाहाय बेयावलाय बेलाय बेसेबां लाया गेन्द्रा जिंखाया 40 आयौ थाइथामजों 40 आयौ मा संसार जाबावगोन जाखो आलुआलाय आलुआ 5 किल' दङ 5 किल' जेबो बायनानै जानो हालालै संसारानो आंगा मांगा बुस्थु बिनांला होनखाबाय आरायस'नो मुलिया आरो 500निखौ मोनबावाखै पटल भाजाखौ बिदिसो हायो आइना बेयाव थाव हाबजोबो नालाय ससा मोनजालाङो फिसा फिसा जायो ओइ सिखा हाथाय गोनांजोंबा साबसिन जायोमोन नो हाथाय गोनाङा मोजां जायो ग्रो ग्रो ओरैनो हाखांबाय आरायस' लांदों नै गेन्द्राया बिदिखौ जायानो नै बेनि थाखाय दरिमन खालामजोब्बाय नै बिब'नि आखला मामिखौ मामि मार जाखो मोखाङा सोर फुना मामि सोर फुना आब' बे आब'आनो फुनदोंना देनां सिख्ला देरबा आंखौ बिदि खालामदो नोङो जाखासिगोन नोङो Kutu zabe, nasi ya? Kutu zabe? Ugarsai मा? Ugarsai? Dari sampai tahu tuh mozaik siapa laki-laki. Mami ernaलाय? Mami. Mami. Mama. Mama. मा खालामो बिब'आनो नै मेथाइ जालायबावोसो मोजां मोनथारदों समायना नुदों मोनानि थाखाय आइया दहाय पटल हानो दोनखादोंमोन ना बेखौ एवबाय आङो ओमफ्राय नै सबाय बिमाखौबो एवगोन ओमफ्राय नैबाव ओंखाम जानबाय ओमफ्राय आलु होफादों आरो आलु बाथोन खालामगोन ओमफ्राय नै बिथिं गोलोमफुजोब्बाय
गरम नालाय गोलोमखासिगोन माथोबाव नै पटल भाजाया सोरनाबा ओरै आलदा मडेला आलदा आलदालायबावसो ओमफ्राय नै लेस्रा भाजा आइमोना लेस्रा होनो आरो ओमफ्राय आं सबाय बिमा होनो नै सबाय बिमायाबो मोनबाय ओमफ्राय गेन्द्राया फानलु बाथोन देबावगोन आरो नै